Hello लोगोफोर माब्रै दंलायो आंनि लोगोफ्रालाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आङो नै बिजिनियावसो दंफैयोलाय दान्दिसे माने बिजिनियाव सान्दुं गोसाखाय गरमखाय बिराद गरम मा होनबावनो माइबो गायनो मोना माइ गायब्लाबो अखा नांगौ अखाबो हाया माइ गायनोबो बेरायलाबायनानैसै लोगोफोर माब्लाबा टट' सालायबाय माब्लाबा नै खफ्रि सालायबाय बेनोसै जिबना माइ गायनायथ' गैखाला खालमासि माखौ जागोन बुंनो रोंला मोनजागोन ना मोनजाला जाखो खालमासि ओंखामखौनो सेस रसा नांनानै थैलाबायसै मानसिफ्रा सान्दुंल' अखायानो हाया माथो रानज्रिंलाबायजोब्बाय दैफ्रा दुब्लिफ्रावथ' गैला गांसोसो रज'जोब्बाय मोसौसो खाजानाय जाबाय हालेवखानाय मोनखानाय हाफ्रा मोसौसो खाजाफिनजोबलाय लांबाय लोगोफोर बेनोसै संसारा माथो खालामबावनो रावबो भगवानफोरखौबो बांद्राय मानिला नालाय बेनिखायनो बिदि जाबाय खोमा ना आच्छा लोगोफोर दोनथ'बाय आङो नै दान्दिसे बिजिनियावसो दंफैयो बिजिनि रेल गेट नावहाय नै